बर'नि गुदि धोरोमानो बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमाव बाथौ फुजा होयोबा दाउला गोजा मासे हाथारनानै होनाय नियम खान्थि दं आरो बे गोदो गोदायनि नियम खान्थिजोंनो दिनै जोंनि न'खरावबो बाथौ फुजा होनाय जादों। बे बाथौ फुजा होनायखौ सालामि होननानै बुंनाय जायो। दानि जुगाव गोबां रोखोमनि बाथौनि आसार खान्थि दंसै। गुबुन गुबुन आसार खान्थिजों गुबुन गुबुन बाथौआ सिबिनायखौ नुनो मोनो। जोंनिया जाहैबाय गुदि बाथौ। गोबां रोखोमनि बाथौ गावस्रानायनि मुङाव जोंनिया जिहेथु आगा गुदि, बेखायनो गुदि बाथौ होननानै बुंनाय जादों दाउसा फारौ होनानै सिबिनायखौ। जोंनि गोदो गोदायनि परमपरा निति बे बाथौनि खुन्थिया जाहैबाय गासै 16टा खुन्थियाजों गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोनाय जादों। नाथाय दानि बबेबा बबेबा बाथौ धोरोमाव खुन्थियाखौ 18टा नुनो मोनो। बे सालामिखौ गुबैयै बैसाग दान, बोसोर गोदान हाबनाय लोगो लोगो बैसाग दाननि जोबजासे एबा बैसाग दानसेखौ सुबिदा लानानै होनाय जायो। होनखाबाय आं आखिथिं हमनानै आगदाथिं आना होनाय। दे एसे होथेया मोजां होथेया। माने दाउआ होमबाना थाब थैयोबा। दाउला गोजाखौ आफा बाथौ बोराइनि मुङाव हाथारना होनानै प्रसादजों लोगोसे बिनि थैखौ आफानो बावनानै होनाय जादों। सानजा खोला गाननाङा। दाना बैयाव थांदो बैयाव। नैबे बाथौनि दरखंआव खुन्थिया मोनसे दानखावनानै हेबनाय जादों। बेखौ दाउथु बिखा होननानै बुंनाय जायो। बिनि नामा आइलुं खुन्थिया। आइलुं खुन्थिया होननानै बुङो। दा जोंनिया गोदो गोदायनि बाथौ सृष्टि जानायनिफ्रायनो बे धोरोमा दङ। दा बेखौ जोङो 16टा खुन्थियानि गेजेराव मोनसेखौ सिंखावनानै बेखौ हेबनाय जायो। नाथाय गुबुन गुबुन बाथौ धोरोमाव बेवहाय खुन्थिया 18टा खुन्थिया होनायलाय नैबे दाउथु बिखा दरखंआव होनायाबो 3 होनाय जायो। दा बेवहाय दङ बाथौनि नेमखान्थि बायदियै बाथौ दुमनाया जाहैबाय सिरिबा, खुन्थिया 16टा आरो सिरिबा बाथौ दुमनायनि गोजौआव दङ सिलिमाला हेबनाय। बे सिलिमाला हेबनाया बाथौखौ बेंखननानै लानाय, बेजों लोगोसे बिनिफ्राय ओरै गोजौआव गैलिया होननानै फोरमायनाय जादों। आरो बेवहाय दङ खुन्थियाव खुन एथेबना दोननाय, बे जाहैबाय गोथारथि। नैबे जाहैबाय सिजौ, सैथोखौ दिन्थिनाय लाखिनाय। आखिथिं दङ जाथ्रासि, आगदाथिं दङ थुलुसि गायनाय। बिसोर जाबाय गोथार सान्थि, इसोर सिबिग्रा। दानिया फैदो बै मोननै हाबाफारियाव। बै मोनसेया जाहैबाय बेखौ लोक्षि होननानै बुंदों, माइनाव। बेहायखौनो दाउदै दैसे होनाय जायो। दाउदै दैसेजों जिहेथु लोक्षि बेखौ खुलुमनाय जायो। बाथालि होनानै दोनदों। नैबाव दङ संराजा, संरानि। बेवहाय दाउजो मासे हाथारनानै बे आइ आफाखौ सिबिनाय जायो।
आखिनि आखाइजों हमनानै आगदानि आखाइजों लानानै आखाइ थाइजों मुजुर खालामनानै एवनायखौ गोसो गोथारै होनायखौ गोसो खुसि नाजाव आफा आयो संराजा संरानि खान्दारिखौ सोरां गोथौनि खुंनायखौ बाथौनि माइनाव लोखिनि संराजा संरानिनि रायसंनाय एबा फुजा होनाय जोबखांनायनि उनाव बै बारियाव जोंहा बेसहरि दङ बेखौ बयबो सिबियो जोंनि बेसहरियाव एबा बारिनि मोदायाव जोंहा फारौ जरासे हाथारनानै होयो सोरबा सोरबा हांसो होयो सोरबा बोरमा होयो नाथाय जोंहा फारौ जरासे हाथारनानै होयो बे बिसहरि आइनो दा बेवहायखौ आङो खेबनानै होला बेखिनियावनो दिनैनि जोंनि न'खरनि बैसाग दान बोसोर गोदानखौ लानानै सालामि होनाय हाबाफारिखौ आङो नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों टाइम पास चेनेलनि गेजेरजों फोरमायनानै बेखिनियाव नोंथांमोननो खिथानो मोननानै गोजोननाय मोन्दों लोगोसे नोंथांमोनखौ साबस्क्राइब शेयार खालामनानै मदद होनो आरो कमेन्टआव फोरमायहरनो आं खावलायबाय गोजोन्थों जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि बयनिसिमबो गोजोननाय हरबाय आफा बाथौ बोराइखौ खुलुमनानै बेखिनियाव आंनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों